दुलाराय बर' फरायसा आफादफोरनि आथिङा ज'जोब्बाय बिसोरो सरकारफोरजों बायजाजोब्बाय दे 15 दिननि गथ'खौ सोर नायगोन दा BTC सरकाराबो नायबिजिराखै बिखौहाय आसाम सरकाराबो नायबिजिराखै खालि बिसोरो मा थांखि लानाय दङ आं मिथिया खिन्थु आंनि साननायावहाय बियो फेक एनकाउन्टार आरो बेखौहाय जोंनि बिजेपि सरकार आसाम सरकारा बर' हारिया जेरैखि जाया थैलांबाय थाथों दाउसा अमाफोर बायदि बुथार जाबाय थाथों बिनि थाखाय बिसोरो मोनसे सिद्धान्त लादों जेब्लासिम बर' हारिया जोबस्रांजोबला अब्लासिम गावसिनि एसामिस हारिया माबा माबि जाबाय थागोन बेखौ गावसोर सानदों खोमा बिनि थाखायनो दिनैसिमबो जोंनि बर' हारिखौ दाउसा मावरियाफोर बायदि खालामो आरो जों नुनो मोनदों जोंनि बर' हारिनि लाइमोन सेंग्राफोरनि सेफटिखौ जों नुवाखै पिस एकर्ड जानायनि उनावबो जोंना शान्ति गैया जोंना सेफ नङा जोङो दिनैसिमबो नै जोङो दासिम गोदैसालिखौ जोङो फबनो थाखाय जेब्ला जोङो गोदैसालिखौ लांदोंमोन लामाजोंहाय बे समायावहाय आसाम पुलिसा ज' जानानै जोंखौ होबथादों दा बेनि खारना मा जोङो मानसिया गावथारखाबाय थैखाबाय बेखौबो जोङो गोथैसालिसिम लांनो मोनला नामा लामाजों जोङो हानजा सुरि सुरि लांनो मोनला नामा दिनै मानो जोंखौ बिसोरो हमथाखो बेयावनो जोङो फोरमान मोनबाय BTC सरकार आसाम सरकार BTC गभर्नमेन्ट आरो जोंनि थाखा थफ्लानि खिथु खारै खारै जोंनि बर' हारिनि सेंग्राफोरनि सेफटि आरो जोंनि बर' हारिनि बिदा फंबायनि सेफटिखौ बावगारनानैहाय थाखा थफ्लानि खिथु खारबाय होननानै आं सानो मानोना जोंनि बर' हारिया सेफ नंला आरो जाय बिथां आदा जोंसार मुसाहारि बिथाङा सासे एक्स-एन-डिबोमोन दा बिथाङा एक्स-एन-डिबि जानानै बिबान आन्दलन दंफायोमोन बड'लेण्ड आन्दलनाव बिथाङा दंफायोमोन दा बड'लेण्ड आन्दलन नांबोनानैहाय दिनै बिथाङा फान्दाय जानानैहाय बिथांखौ एनकाउन्टार खालामजाबाय दिनै मानो बयबो सिरि BTC नि जाय चिफ बे मानो सिरि EMCM सोलिगासिनो बिसोर मानो गासिबो सिरि दिनै बर' फरायसा आफाद दङ दुलाराय बर' फरायसा आफाद बिनि जाय गाहाय आफादगिरि बियो दिनै मानो सिरि बिथांमोना बिदि बुंनांगौमोन बेबो सासे जोंनि बर' हारिनि थाखायनो नांबोनायमोन गावनि बिसि फिसा न'खर संसारखौ गारनानै बिथांमोना हाग्रायाव थांदोंमोन बर' हारिनि उन्नति जायो जाहाथे बर' हारिनि उन्नति जाथों आंनि बिदा फंबायनि फिसालाफ्रा जाहाथे गोग्गोमै थिखा गोदान रायजो जालांनो हाथों होननानै बिथांमोना नांदोंमोन नांनानै फैनायावहाय दिनै बिसोरो UNFPआव थांदोंबाबो थाङाखैबाबो जों मिथिया खिन्थु थांदोंबाबो बिथांमोना हारिनि थाखाय थांदोंमोन आरो जों साननानै लायो बिथांखौ एनकाउन्टार खालामनो नाङामोन बिथांमोना जुदि पुलिसफोरा हमनो मोनखाबायबा थानायावहाय बिथांखौ थानायावनो दोनमोन 10 बोसोर 20 बोसोर आयेननि लामाजों लांनानैहाय लाइफ टाइम इमप्रिजनमेन्टआव दोनथोंमोन नाथाय एनकाउन्टार खालामनायखौ जों गनायनो मोनाखै जों दिनै नुनो मोनदों गोदान आफादनि सायाव आं जेबो बुंनो साना नंगौ नङाखौ जों दिनैसिम मोजाङै मिथिया नाथाय जों दुखित जे बिथांखौहाय गोदान आफादनि केडार होननानै बिथांखौ गावसननाय जादों आरो बेखौ आं बुंनानै लायो बे फेक एनकाउन्टार बेबायदि BTCआ स्टेटमेन्ट होदों जोंनोहाय जों बेखौ गनायनानै लानो हाया बेखायनो जोङो दिनै गासिबो ज' जानानैहाय जे मोननांगौ मोन्थाय आरो हिउमेन राइट्स भायलेसननि खेथ्रआवहाय जोङो ज' जानानैहाय सेंग्राफोरखौ लानानैहाय जोङो जास्टिसखौ नागिरगोन आरो जास्टिस मोनागौमानि जोङो जिराया